हाँ हो गया होगा। ठीक है। वेलकम टू टिपरा। आ जाओ। खरे आं शक्ति कुमार देवबर्मा टेकवारजला जन्म जयनगर इउड आईटीएफटी प्रेसिडेंट ताई इउड आईटीएफटी सेंट्रल कमिटी अर्थात स्टेट कमिटी ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी प्रचार सम्पादक ताई आनी देवराव दङ इउड आईटीएफटी आईसीएल आईटीसीएल ताई आं दङ आईटीएफटी डिविजननि मेम्बार्स जों दिनै मन मानसिफोरखौ दीर्घ जगार मुझे जों जाति दखान बागै सामुबाय दङ ताई टिप्रालायनि बागै सामुबाय दङ जों अबनो बादैबो आलादा राजनीति रय जों मानजुइनायखे फियाबा जाति दखाननि कक साइमिया सेकिस्टाइस जोंनि बागै जों दिनै बुबाग्रा माबायनि बुबाग्रानि थानि जों सिनि थानि ब रुल फलायनानै बिनि अधिकार दङ अ हानि बुबाग्रा हानि बागै बिनि रुल बाय जों मानिनानै बागै बिनि रुल बाय फलो फलायनानै बागै जों दिनै टिप्रा मथाव जयन Kay nor haste no koronga taitam kozarna musu ang koinai hasteni lokini lokorokno jotono janija hamjakmani bharatborsho ঠিক আছে janija অধিকার janija রাইট নাঙানি দङ হাইফানো আলাদা স্টেট হেগাবা আলাদা রাজ্যনি কন্ডিশন বাই ত্রিপুরা স্টেটনি কন্ডিশন বেলেখানো ফার হেগাবা সালজা ত্রিপুরা কন্ডিশন মহিनो ত্রিপুরাসা অলরেডি फाइट हानाय नाय दंखा आबोनि बागै अ फाइनानि स्लाइ सेकां जों बुबाग्रानि याक्तै जों माखांजाना मुसुंजागौ आबो कसा कख्रां कर्म कुफुर हियावै तंखायनो सानाय आबोन ketnor tini tipra moto join khlainai bu hai ma tongkha naro आव टिप्रा मथाव तिनि जइन खायनाय बेलाखिनो खाकसाम मानखा कारण सिनि थुयनो मोहाय सुजाक दङ जों टिप्रासा जों जतफानो सिनि माखाङो तैसो मुसुलै थाङि जों बयनि बसंनि बहरनि मेया आबोनि बागैनो सिनि टिप्रासा थुइ सिनि बिसिङाव तंमानि बागैनो जों टिप्रासानि सामुं तांगानि ताई ग्रेटर टिप्रालेन दाति माननानि बागै टिप्रालेन ग्रेटर टिप्रालेन दाति माननानि बागै जों बुबाग्रानि